हेल' लोगोफोर खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौ बरायबाय। नै दिनै आजानि मिनिनायखौ नायदो लोगोफोर। दिनैनि बे भिडिअ'खौ आं बेखौनो शेयार खालामबाय। माबायदि लिपस्टिकखौ फुनना लाजोबदों खुगाया नालाय हिनजाव बायदिनो। नों हिनजाव हो लिपस्टिक फुननो नायलाय लिपस्टिकआ नायलाय लिपस्टिक फुनना लाजोबबाय। नै जोंना आजाया गामसा गानबाय। दा नाय बाबा माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। खिबुखौ नायलाय गांगुर नुबावबाय। इसोर नायलाय आथिङा हनै बोखोबावबायसो खुनो थिनखो ना माखो गाननो सुखुवासै जोखो ना माखो हनै बोखोबावबाय। फैदो खुदा फै। 1 hour later. मोनायाव जा लोमजादोंमोन दा राखांबाय। लोमजानानै नै सैथानसो जाबाय। बिजि थुनानै सैथानसो जाबाय आजायानो। दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ आं बेयावनो दोनसै। प्लिज लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय।